Hi and welcome back to my channel. So go जाबाय video गैया but still आं फैफिनबाय okay साननै सानथामल' जानो आरो okay so सनितपुरनि जानानै आं बे खोथाखौ बुंनो गोसो आरो एसे सनितपुरनि पाब्लिक जानानै बे खोथाखौ बुंनो गोसो आं बड'लेण्ड रादाब होननाय निउस चेनेल दं नाथाय दिनै गोजोननाय फैबाय मानोना बिटिआर सरकार दायैनि सिगां बाइक आरो गारि गंसे सालायनो हायामोन बाइक आरो गारि सालायब्लानो आर्मी पुलिसनि थाखाय गिनांगौ जायोमोन गासैबो जों हादान जानाय माहारियानो बिमा माहारि बिफा माहारियानो जेरै फिसाफ्रा बाइक गंसे सालायनो हायामोन खुदिया गोरों थायोबा जों हमनानै लांजायोमोन सनितपुर जिल्लाया बिटिआरआव हाबनाय लोगो गारि मटर सालायनो हादों बेजों लोगोसे हरनि 12 रिंगानिफ्राय 1 रिंगासिम फालांगि खालामनो हादों सिखाव दाखायत गैयै जालांदों थांलाय फैलाय खालामनायावबो जेबो हेंथा मोनाखै उदखारिफोरनिफ्रायबो रैखाथि मोननो हादों बेनि थाखाय बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनो गोजोननाय बावहरदों सनितपुरनि रायजो राजाफोरा बिनि सायावथ' जोबोद साबायखर बावनांगोन मानो होनबा जेब्ला बिटिआर सरकारा दायनि सिगां जोङो बाइक गंसे सालायनो हायामोन गारि गंसे सालायनो हायामोन सालायोब्लानो जोंना माखासे सरकारनि हेंथायै माखासे आर्मी पुलिसनि थाखाय गिनांगौ जायोमोन बिनि थाखायनो जों दा खोब गोजोननाय बावदों आरो बे बिटिआर सरकारा हाबनायनि लोगो जों गोबां जों दावगानो हादों गारि मटर सालायनो हादों जों जेरावबो हेंथा मोनाखै लोगोसेनो जोंखौ खोब जों गोजोननाय बावदों आसाम सरकारनिफ्रायबो जाहाथे बे माखासे जाय निउस चेनेलाव माने मोनसे निउस दामदोंमोन सनितपुरनि बागै नोंसोर नायनो हागोन नायग्रोदो फार्स्ट अफ अल बेनि उनाव खोथाखौ रायलायनोसै बे निउसावहाय बुंदों कि बिटिआर मोननानैसो सनितपुरा बिटिआर मोननानैसो बाइकखौ बिन्दास सालायनो मोन्दोंनो फालांगिखौबो 12:01 बिराद बिन्दास 12थासिम आरो जेनेबा 12थासिम बिन्दास मावनो मोन्दोंनो अके स' आं बुंनो गोसो बड'लेण्ड रादाब चेनेलखौ नोंसोर सार्भे खालामफैयाखै नामा I don't think you never surveyed about Sonitpur properly okay नोंसोर सार्भेखौनो प्रपार खालामाखै बिटिआर मोननि सिगां मानो फैयासै बिटिआर मोनखांनासो मानो फैखो सोंनो बिनि सिगां फैनांगौमोन ना बोरै मोनदों नोंसोरो हो बिटिआर मोननियावहाय बेफोरखौ सोंमोनलाय बाह इउ पिपल जानाय नालाय दायो मा खालामखो कि थांसै बिटिआरनि बागै सोंहैसै मा मोनखो मा घन्टाथ' मोनदों बिटिआर मोनला नालाय बेकार जास्ट फैबाय सार्केस्टिक वेआव माने एकदम निउसआव सार्केस्टिक वेआव जायाथ' you should do your journalist properly don't just come and do some kind of shit here huh? Do you think our people are foolish do you think Sonitpur people are foolish कि निउस जिखुनु दाम गोनां जिखुनु निउस दामनोसै गोदाव सोराव कि बाइक सालायनो मोनामोन बिचार गैयै समाव Do you think our people are dumb? अरे यार जों बिन्दास बेरायोमोन सिगां नोंसोर माबायदि रिप्रेजेन्ट खालामदों सनितपुरखौ नोंसोर रिप्रेजेन्ट खालामदों सनितपुरखौ एज लाइक सामथिं इलिगेल ना बिटिआर मोननाय लोगो माने बिन्दास बाइक सालायदों माबायदि डाम्प पिपोल यु आर सोर बेलाय बे एडिटरा सोर मार निउसखौ स्क्रिप्ट राइटारा सोर मार बे निउसनि सोर बायदिया बाइट होलाबायखो गोदाव सोरावनो कि जोंनि फिसालाया एबा जोंनि फिसाफ्रा आबे यार जों सिगांनिफ्रायनो एफा बेरायो बेयावहाय बिटि नोंसोर बे इउ पिपिएल फैनि सिगांनिफ्रायनो जों बिन्दास बेरायोमोन एफाग्रा इसु प्रब्लेम जेबो गैया बेयावहाय बाट मा रिप्रेजेन्ट खालाम कि बिराद प्रब्लेम दंमोन बिटिआरआव ना बिराद प्रब्लेम दंमोन माने जेनेबाहाय सरि सनितपुरावहाय बिराद प्रब्लेम दंमोन माबायदिब्रा सालायदोंबा सालायदों मोजाङै सालायलै आरो पार्टिखौ बाख्नायनो गोसो बाख्नाय बाट एसे लिजिट खालामब्रा सार्केस्टिक वेआव बाख्नायनाङा मा नोंमारगौ नामाब्रा लाइक इउ पिपलआवहाय माने लाइक देर आर पिपल हु आर लाइक आइटि सेल्सनि मानसिफ्रा मा गोदाव सोराव जाम्बा जयला गोजा नामाब्रा सार्केस्टिक वेआवल' बाहायो आरे जेनगोनलै बिदिबा सार्केस्टिक वेआव लानाङा एसे सिरियास जादो नोंसोरबो भट नांमारगौबा एसे सिरियास जादो
मिन्थिबाय बे पार्टिया नि जाय आइटि सेल्सफोर दंना एसे सिरियास जा ओरैनो जाम्बा जाम्बा होनबाय थाबा जाया सिरियास जा स' बेखौनो होननो लुबैनाय आरो मोनसे खोथाव आं बेखौनो होननो लुबैयो आरोबाव होनदोंना फालांगिनि खोथा बुंदों मोनासिम हर गेजेरसिम आरो जिखुनु बिदि फालांगिनि खोथा बुंदों स' बिनि सायावबो फंनैसो बुंनो गोसो हर गेजेरफोराव मा जायो मेइनलि इलिगेल खामानिसो जायो नों बिदि रिप्रेजेन्ट खालाम नोंसोर माने जोंनि सनितपुरखौ माने बिदि रिप्रेजेन्ट खालामबाय नामा आरे हरनि 1टा 2टासिम जेनेबा मोनसेयाव बेफारिफोरबाबो ना जाय मैगं बेफारिफोर नोंसोरो मानोना बेफोरखौ मानो लाफैयाब्रा हरनि 1टा 2टायाव सिखारनानै बेसेबां खस्थ' खालामनानै राजकराव लाङो मानसिफ्रा बेफार मावनो नोंसोर बेफोरखौ खोन्थाबायलाय घन्टा गोदाव सोराव हर गेजेरसिम दायो फालांगि मावनो मोनो नोंसिनि इउ पिपल ना बे बिटिआर हाबनि सिगांनिफ्रायनो फालांगि मावगासिनो बेवहाय बिराद मानसिफ्रानो ओरैनो बेखाराव सार्केस्टिकबो लानाङा गोदाव सोराव बखिनाङा आं बारा बुंनो गोसो गैला जेनेबाबो सनितपुरनि मानसिया मिथिखासै माबायदि जों जायगायाहाय बिटिआर मोनैनि समाव माबायदि खामोन आरो बिटिआर मोनखांनानै माबायदि जालांदों मिथिखायो स' बिसिमल'सै बाट वान थिं एट लास्ट अके आं फंनैसो बुंबावनो गोसो बड'लेण्ड रादाबनि सायावहाय whoever is in this team, particular team, okay, like Bodoland रादाबनि टीमाव दं, okay, आं बिसोरखौ होनो लुबैयो, please do the journalist properly, okay, please do the journalist properly. So बिसिमल'सै आरो आं जेबो बुंनो गोसो गैया, love you all and yeah, peace out.